15 hot. Birat समायसिगारदों Gimana hombalayo. Hey guys, welcome back to my channel. I'm recording a vlog logofer. So logofer boरै dं नोंथांमोना आसा खालामो गासैबो थिगैनो दङ आंबो थिगैनो दं ओमफ्राय दिनै मर्निंआवनो आङो बेलेग जायगायाव थांनो नागिरगासिनो नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नायनानै एसेबो मिथिखाबाय जानांगौ आं बहा थांगासिनो थ' आं खनसे खोन्थाफिनबावनोसै आरोना आं दा मादैजों थांनो नागिरगासिनो आरोना मादैनाथ' दखान दंखायो नालाय जि दखान आरो दख'नाफोरबो फानो नालाय बेनि थाखायनो बे दख'ना लायनो थांनो नागिरदों आरो सिला फोथारावहाय थ' आंबो थांफानो नागिरदों दिनै बेबो हारसिं नालाय बिनि उनावहाय आंबो थांफानोसै माबा मोनसे मोजां नुबाथाय लाबोगोन साननानै थांसै आरो दा मोजां नुबाथाय लाबोगोन गाननो थाखाय थ' थांफाखानाय हिसाबै लानानै फैखानोसै साननानै आंबो थांफानोसै दा ओमफ्राय जोंनि गोजा थान्दा बोथोरा नै एसे अखा हालाय मालाय जागासिनो नालाय थ' बोथोरा बोरैबा सानाबो एसे ओंखारहांदोंमोन ओमफ्राय दा गोमाफिनलायबाय सानाबो ओमफ्राय दा मर्निंआव थांगासिनो आं नै स्कुटिजों थांगोन आरो ना ससे ओमफ्राय ससेनिफ्राय ट्रेनजों थांसै जों सिला फोथारसिम ओमफ्राय ओजोंहायनिफ्रायथ' दा जिफोर लाबाथाय माल लाबाथाय गारिजों फैसिगोन नालाय जोङो थ' दा थांबाय थानोसै लोगोफोर आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो दासिमबो आंनि चेनेलखौ जाय साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोफोर थ' बिदिब्ला थौबाय थादो थांबाय थानोसै आंजों लोगोसे ओइ नैयावहाय सान्दुंआ एसे ओंखारदोंमोन बाट गैला ओमफ्राय नैयाव बिफां फांसे दं आरो बैग्रि बिफां जा साफानो ओमफ्राय जोंनिखै नै हाजो गुदि ना जोंना बर'फ्रा हाजो गुदि गुदि थायो होननाय बेखायनो दा फुं नालाय खुवा खुनाय बायदि जाजोब्बाय गुफुर ना मर्निंआ साना एसे ओंखारहांफिनबाय हनै जा गोजांदों थ' लोगोफोर थांबाय थानोसै गारिखौ स्टेसन खाथियावनो दोनलांसै आरो जों बेयावनो सिनायनाय न' दंखायो नालाय खाथियावनो दोननानै ओरै थांसै साइकेलजों पानी लो नहीं बने पानी बादाम लो 1 टुकड़ा 20 टका 3 टुकड़ा 50 ए पानी वही टका दिया है ए पानी नो सब माबा गानग्रा गोजाना मेख्ला गानग्रा गोजा इसोरो बेखिनियाव माबाफोर गामिफोरबो दं माथा आनैसो दख'नाफोरखौनो बारा मोजां फसायनाय बायदि मोनासै आङो ओमफ्राय नैखौ एसे मोजां बायदि नुनानै एसे नायगासिनो आरो आङो ओमफ्राय बाखिथ' बारा बेलेग डिजाइननि गैया आरोना बेयाव लाबोनाय मोजां नुवासै आं बेखायनो सिम्पोलफोरखौनो ओरैनो गानलाबायनो गांनैसो नायनानै लांनांसिगोन आरो बारा मोजां नुवाखै बेयावहाय हलसेलाव हरग्रा गोजा आरोना बेयाव गासैखौबो लाबोनानै दोनफैयो नालाय बुरजा लाङोबा मोजां जायो आरो बेयाव दङ माखासे एसे दामिनिफोरबो होमबाबो माने आंनि फसायनाय गैया आरो ओमफ्राय बे व्हाइटखौ आं सिगांनिफ्राय नागिरबाय दंमोन खिन्थु दा आङो नांथ'ला दा आं नागिरनाय बायदि Hey guys, दिनैहाय सानडे बाजार आरोना लोगोफोर देवबार हाथाय जायो नालाय मैया जों जि लायनो थांदोंमोन मादैजों आंजों थ' बे जिफोरखौनो दिनै मादैया माबायाव थौ
मादैया हाथायाव फाननो थाङोना थ' जोंबो हाथायाव थांनो नागिरदों दिनै सानदे बाजाराव थांनो बिराद गोबाव जाबाय नालाय आरो मा जि लाबोदोंमोन बेफोरखौ मोजाङै खुलिनानै देखायनाय जायाखै दिनै हाथायाव नुगोन आरो ना हाबायबाथाय एसे देखायनोसै ओमफ्राय आंबो जिफोरखौनो फसन जायासै माने आंनि नांगौ बायदिखौ मोनासै नालाय लाबोआखै होमबाबो आं सिम्पोलनो गांनै लाना फैदोंमोन आरो थ' बेखौनो दा लानानै फैफिनांगौ ओजोंहायनो हरफाबाय आङो ज' पेकिं खालामखादोंमोन नालाय बख'फिनासै आं सिंनिफ्राय थ' दा हाथायाव थांबाथाय लानानै फैनोसै नोंथांमोनजों एसे शेयार खालामगोन जोंनि जनाइनि सानदे बाजारखौ थ' बिराद गोबाव जाबायमोन थाङिया थ' आंनि भिडिअखौ जों सिनायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर जा सोलायखाबाय हाथायाव फैनानै बेलेग फारसेखैसो जायोमोन आरोना मैगं थाइगङा ओरै जाजोब्बाय सब बेलेग ओमफ्राय माबायालाय नानिफ्रालाय माबायदि बेमारफ्रा दखानि फैसा लाग्राया न'खाय दखानि नामालाय गिदिरथार मोजांथार नुदोंमोनहाय आं गोजाखौबो गोजाखौ मोजांथार नुदों गोजाया आंनि खालार इउटुबाव बिदि बुंलाय जोंनि जायगायाव दख'ना आसलिखौ मोजां मोनखाया सानोना फैयोथ' आरो होमबाबो जोंनियाव ब्रेन्डेडनि गानग्रा मानसिफोरानो गैयाबा नोंबो गानदों ओमफ्राय फार्स्ट नों गानामासो गानदों गिसोयो गाननो नन ब्रेन्डनिखौनो गाननांगौलै सोलाय गानबाय थानांगौ कालाराल' मोजां जानांगौ अनलाइनाव स्टिकार बानायखानानै हरो नकलि खालामना हरो नकलि खालामना 15 हर बिराद समायसोगारदों बि हरो होमबालाय समायसोगारदों ओइ पिंक कालारखौलाय मोजां नुदोंमोन समायसोदों नोंजों खुलिजोबथारनोसै जाहैबाय जोङो इदिखौबो थांखागोन एसे थांबा नुजोबाखै नोंखौ नोगोद समायदों आंबो गलाब नुयो ओंखायनो मोजां मोनलै लाबोबावबाथाय खोन्थाबानो जाबाय एबार लाबोनानै बैसागोनि सिजनखौ लाबोसिगोन आङो दाख्लै बोखांजोब्बाय अदालगुरिखौ लाबोगोन बे जिया जाबाय क'क्राझारनि बुरै बायदेव लाबोनाय जों अदालगुरियाव लाखिफैयो ओइ गोसोमखौ गाननायदो गोसोमखौ एबार ओइ गोसोमखौ Muy bien, ¿eh? Visualnya kamu kuliah sih? Bukan dong, suruh. Makan buku itu. Bukan so. Nasi cinta lah. Nasi cinta lah. Bukan karena nasi gendang leh. Bukan karena nasi gendang kan dong. Bukan sih tuh kan. Nih sudah sabang lebih cantik ada. Iya mah basuna. Misi. Misi dia aku jalan ini harus jalan. Misi aku jalan wah. Mana hama jaga lah dong. Kalau kalau kasih nama sana. Hirwir sudah mana? Istirahat. Job tahun hari istirahat. Kasih job tahun.รู้ทันก็ไหนนะทำให้ทันหนึ่งเลยวะ बेरसोगारदों हाय गथ'जों आजिखालि फालिखौना माबा इदि बिबार बुरजा थाजोबबाबो माने इदि गुवारखौनो लालाना इदि फिसा खालामनासो लायो नालाय बिबार थाजोबबाबो ये बिबार ये मा होनदों लफाय मोननैबो ओयो बिबार
दख'नायानो ब्रेन्ड एखे जाजोब्बाय आं माखासे गरम जाजोब्बाय अबे लंथाय अबे ब्रेन्ड एखेसोना एसे एखे नुदों आजिखालि बिबारफोर एखे होजोबो नालाय एखे जोब्बाय अबे मोनसे मोजां सोंदो रेड ना पिंक मोननैयाबो मोजां रेडखौ गाननोसै रेडखौ गान पिंकआना दंखायोबा गाननोसै गाननो जेनेबा आं रेडखौला मोजांसिन बैसागुआव गाननो गोजा गोजा नांखागोन आयौ इखौ गानना मोसागोन जाहैबाय ओमफ्राय आं लांबायसोलै रानिखौ मा दख'ना बुंबाय थादो गाननो लुबैदों बिसोरो मालाय गोमो हाबदो आरो गाननो रोङि लंपेन्ट गाननायनि दख'ना नायो नामा होननानै दख'ना गैयिखायनो लंपेन्ट गानदों लंपेन्टखौनो 6-7तासो मोनो माथो बारासो मोनबावो बारासो मोनो ओंखायनो दख'ना गाननो हाया ओंखायनो जोंनि जनायनाय इनकामाबो खम नालाय सारिसो गानलाबायो टाउननिफ्रा सारिबो लानांगौ नोंसोरो सारि आङो बे लानाय फैसा गैयिखाय आङो हाला आं गिगिनाय खोगासिनो इखौ दखानियानो इदि गल' गथ' जायो लोगोफोर सोरनाबा फैसा बारा जादोंबा नै बे QR क'डआव बिराद खम फैसा जानानै दङ थ' नैबे स्केनारखौ स्क्रिनशट खालामना फैसा सोना हरबानो जाबाय थाइसे हरबाबो बिराद थोथारगोन थाइसे सोना हरबाबो आरोना नै बेफार मावनो नागिरो नालाय जोंबो दख'ना बेफारि जाहांदों ओंखायनो आरो दख'नाया नैबेनो जाबाय नै खौ नुनानैनो जि मोजां मोनखादोंमोन आं मैया माने आं आगरखौ नै इदिबानो बिराद मोजां मोनो जाबाय फिसा थानांगौ आरो ना इदि जिङावहाय ओं लोगोफोर गाइस नै जोंना आदाया लांदो आदा गांसे नोंबो दामा बेसे बारा नङा 600 लांनो गिखाबाय खोमा आरो लांफा बाजैनो ब्लाउस गोदान फैदोंना जों इमान मोजां दखान खुलिदों माबा बिदाफोरानो गांसेबो लाङाबा सोर बायनांगौ जाखो फैसासो हरनो नागिरदों खोमायो नाङा आंनो फैसा नाङा फैसा बिदों इनाव इसो आंनि बायफैदो नै कास्टमार फैदों जोंनाव बेफारिया जोंसो दिनै बेसेबा गोबावनि उनाव रेस्टुरेन्टआव जानो थांगासिनो जों मासे सिखावला बान रेस्टुरेन्ट इदिना अयो ना हा गिदिर सानायग्रो बैयाव सानैजों दानो जा डेटआव फैनाय बायदि सानैजों बैयावहाय साफायग्रा दङ मेथाइ जि मोजां दामबाय दं आरोना बेखौ होयोबा जानोसै ना जाखांबाय थांबाय नैदिया माबायानो थाङो दालाय मोनसे लालाय फिसानो थाङो जाजाबाय नामा बेसेबा गोबावनि उनाव मम' जाबाय नोगोद दामखा बे रेस्टुरेन्टआव
आरबान रेस्टुरेन्ट आरोना जनायावहाय सब बुस्थुआनो दाम गोजा होमबाबो दिनै हाबबाय दिनै जों सेकेन्ड टाइम हाबदों सिगां खनसे दा गोरबो खुंगुरमोन फैदोंमोन ना बै समाव खनसे हाबनाया भिडिअ देखायदोंमोन ना बे रेस्टुरेन्टआ आरो दिनै सेकेन्ड टाइम हाबबोबाय दा थांसै बिराद गोबाव जाबाय हाथायाव बेरायनाया जोंना Kaya जानो लुबैनाय नेग्राया हनै नाहरगासिनो दं थोद जाम्बि गोसोनानै जोंनि एसे बेदर गोदानायखायसो सबाय खारै संगासिनो दाउ बेदरजों जागोन जोंहा आलुजों सिङाव गोदौगासिनो नि सायाव खोबना दोन बेजों नुहुरलायो आरो गोदौनायखौ एसे रोहो जों होनानै बारा अरबाबो गोदौफावना गोलैयोना गंगार दुन्दिया होदों बेयाव ओरैबायदि गोथाव मोदोमगासिनो ओंख्रिया माला मोनजागोन जागासिनो आङो सबायजों दाउजों आयौ गोथावथार